प्रमोद बर' जाम्बा ए बुर्बक কি জানে এই প্রমোদ বড় बर' हौवा मोनासै नामा बर' हौवा मोनासै आरे आंनो नांखाया बर' हौवा गन्थं नाग्रा गुस्ति बेरला नोङो फैफिन आं नोंखौ नेनानै दं रायजोफोर खुलुमबाय पिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनैहाय आङो पलिटिक्सनि भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनायनि सिगां गिबियावनो आङो सासे आइजोनि ओरैबायदि दुखुनांथाव भिडिअखौसो दिन्थिनो सानदों आरो बिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर गिबियाव नोंथांमोना खोनासं सोर आइजो मानो गाबदों खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारि बिउटि मुसाहारि जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम दिनै आंनो नोंखौ नांगौ दिनै नोंनि मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै 2 मासानो जायाखै नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन दिनै आङो नोंखौ नेनानै दं दिनै आं नोंखौ बेसेबां अनोमोन नोङो मानो आंखौ बेफोरबादि खालामलांखो दिनै नोङो आंनि गोसो मिजिं सिफायलांजोबबाय दिनै थेवबाबो आं दिनै नोंखौ नेनानै दं नोङो फैफिन बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो नोङो फैफिन आं नोंखौ नेनानै दं हांमा सुरहाब गाबदों ओरैबायदि दुखुनांथाव सासे सिजारिं आइजो गथ' गोनां गावनि बिसिखौहाय अन्थाव बाथाव नागारनानैहाय गुबुन सिख्लाखौहाय लानानै खारदों बेसेबां दुखुनांथाव माबायदि गोसोनि मानसि मानो जुलि जानाय मा खारनै बियो गथ' जोनोम होनाय दा बेबायदि अगेन आखुनि मानसिफोरखौहाय मा खालामनांगौ रायजोफोर बेबायदि मानसिखौनो साजा होयोब्लाबो माखासे मानसिफोरा दुखु मोनो आरो साजा होआब्लाबो बिनिफ्राय बांसिन गोसारनायनि लामा लायो अब्ला बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ रायजोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो 2 दाननिल' सासे गथ' बेबो बिसिया सिजारिंआवसो गावनि बिसियानो मोजांखा मानो जुलि लानाय बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ मिथिगौ दा हमनानै थिगसे आइन मथे साजा होनांगौ उनावहाय जेलाव गारस'नानै दोननांगौ बिनि अनगा जेबो राहा गैया आरो बे आइजोआ जायनि मुङा बिउटि बे बिउटिनि गोसोआ माबायदि गोसो बिलाय माबायदि आइजो बिलाय सानैखौबो खाजाबनानै थिगसे बुनायनि उनावहाय जेलावहाय गारस'नानै दोननांगौ रायजो दा बेखायनो आं बुंदों बांद्राय गाज्रि मानसिया थैनानै थांब्लाबो लस गैया बांसिनसो गाज्रि जायो दा बेखौबो दुखु मोनग्रा मानसिफोर दङ मिथिबाय दा साजा होनायखौबो गाज्रि मोनग्रा मानसि दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय गाज्रिया गाज्रियैनो थानांगौ माखासे मानसिफोरनि बायदिब्ला बिसोरखौ फोसाबनो नाङा दा नोंथांमोना नाय बे आइजोखौहाय बेसेबां गाबै बुंदों बेयो सासे गथ'खौहाय लानानै आरो लोगोसे सिजारिं मानसिबावसो मानो जुलि लानाय जुदि जाहोनो लोंहोनो हायाब्ला फिसिनो हायाब्ला मोजां मोनाब्ला मानो जुलि लानायमोन मानो बे आइजोखौहाय गथ' जोनोम होनोहाय बेबायदि खाबु होनायमोन बेखायनो आं बुंदों बुनांगौ थिगसे बुनानै मानियाब्ला जेलाव गारस'ना दोननांगौ बेनो बेस्ट होननानै आं साननो रायजो दानिया फै जोङो सासे आइजो बर' हारिनि सासे बर'नि थैजों जोनोम जानाय बर' रायज्लायदों बर' दखना गानदों आरो बर'खौनो बियो बखिदों बर' हारिनि लाइमोनफोरखौहाय बियो हाब्रु सारनानै गुबुन हारिजोंहाय जुलि जानो थांनायनि थाखाय बियो बर'खौहाय मुगैदों मानो आं बे भिडिअखौ लाबोदों मिथिगौ ना जेन' इयुननि समावहाय होखार जायोब्ला बियो गोसोखांजायो बे खारनावसो आं नैबे आइजोनि बे हिनजावनि भिडिअखौ लानानै फैदों रायजोफोर मिथिगौ खोनासं बियो बबे जायगानि
राजु ब्रह्म आंनि डिटेल्स नांगौ नोंनो फै सनितपुर रुट थेलामारा जोनोम जायगा सिमलुगुरि हासबेन्डनि न' 1 नं बरपुख्रि डिटेल्स फै दम दंबा नायनि लाना फै सोरखो लाना फैयो नायनि आंबो क्लियारलि नोंथांमोना मिथिखाबाय बेयो सनितपुर जिल्लानि थेलामारा होननाय गामिनि होननानै गावनो खोन्थाना लाबाय जानो हागौ नोंथांमोना सोरबा मिथियो हारे बिनानाव नोङो जुलि जायो ना मायो जुलि जाहै नाथाय ससियेल मिडियायावहाय फैनानै भिडिअनि गेजेरजोंहाय बेबायदि बर' हारिखौहाय बदनाम खालामनो नोङो दाफै जेब्लानाखि नोङो हारसा हौवानि अननायनिफ्राय गोजान जागोन ना बै समाव नोङो बिमा बिफाखौ गोसोखांगोन जाति खुरमा बर' हारिखौ गोसोखांगोन बर' हारिया नोंनि थाखायनो थैसोमनो गोनां जागोन दा नोंसोरहा थैया गरम नोंसोरनि लुबैनाया जोबाखै जेब्लानाखि लुबैनाया जोबगोन ना बै समावसो नोङो खाफालावहाय आखाइ होनो गोनां जागोन बेखायनो आं बुंनो ससियेल मिडियायावहाय फैनानै बेफोरबायदि भिडिअ दाखालाम हायोब्ला स्रि थांनानै जुलि जाहै सोर मा कमेन्ट होयो होबाय थाथों नाथाय ससियेल मिडियायाव गावनि महरखौ दिन्थिनानैहाय गावखौनो इसेबां दुग्गा देखायनानै दाला दा बेफोरबायदि मानसिनि सायावहाय जोंनि ससियेल एन्टि कारापसनफोरखौहाय साजा होग्रा मानसिफोरा नोंथांमोना मा सानखो बर'खौनो मुगैबाय बर'खौनो नेवसिलांबाय अब्ला बेबायदि मानसिखौहाय मा बुंनांगौ दे बुंबाय रायजोफोर दा बेनिखायनो आं सानदों बे हारसा हौवाजोंहाय जुलि जाखांनायनि उनावहाय नांगौखिनिखौ मोनजोबखांनायनि उनावहाय नै बेफोरबायदि जायाब्लानो जाबाय मिथिबाय दा जोंथ' खोनागासिनो दङ हारसा हौवा लानाय गुबुन हौवाजों थांनाय माने होखारजानाय प्रेगनेन्ट खालामनानै नागारजानाय धोन सम्पति मोनैनि बुथार जानाय बे बाथ्राखौ जों खोनाबोगासिनो दङ नाथाय बिसोरबायदि गियान गैथारि आइजोफ्रा दिनैसिमबो बुजिनो रोङाखै बिसोरनि थाखायनो हारिया लाजिनांगासिनो दङ दा बेफोरबायदिनि सायाव मा डिसिसन लायो बर' हारिनि माखासे एन्टि कारापसनखौहाय फोसाबग्रा मानसिफ्रा आं बेखौसो सोंनो सानदों रायजो दानिया फैदो रायजोफोर पलिटिक्सनि बेलायाव नोंथांमोना नुखाबाय फेब्रुवारि दाननि 8 अक्ट' खालार खालि 2025 मायथाइ चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गामिनि गेलेग्रा फिल्डआवहाय खाम्फा बरगयारि सारा जेब्लानाखि जइन जायो बेखौ नुनानै बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा खुगा बेखेवदों बेखौ खोनासं खाम्फा इउपिपिएलत সোমাব বুলি তো প্ৰমোদ বড়ো আৰু মই দুইজনে আলোচনা কৰিহে খাম্পা ডাঙৰীয়াক ডেপুটেশ্যনত আমি পাঠাই দিছোঁ ইউপিপিএলত कशिशे सकल ডেপুটেশ্যনত কথাটো হ'ল এনেকুৱা আগত আমি চন্দনক পাঠাই দিছিলোঁ ডেপুটেশ্যনত তাৰমানে এনেকুৱা প্ৰব্লেম ইউপিপিএলৰ যিটো বিটিআৰ একৰ্ড এই একৰ্ডটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত ইউপিপিএল দলত বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ জ্ঞানী মানুহৰ অভাৱ হৈছে अब्ला नोंथांमोना खोनाबाय दा मा बुंदों बेबायदि मानसिखौहाय जाम्बा होननाला माबायदि मानसिखौ जाम्बा होनो रायजोफोर सासे बियो हारिखौहाय बेंनानै लाग्रा सासे गोरों मानसि बियो हा नाथाय बिथांनि जे साननाय हनाय बियो सासे खुदै गग्रा गोरलै गथ'फोर बायदिसो मोनथिबाय दा रायजोफोर अब्ला बेसेबां लासिंसिं आरो बेनि उनाव जे थाफादों आसपास साइडनावहाय बिसोरो लाजिदोंना लाजियाखै दा बेखायनो आं बुंदों बिपिएफ पार्टिनि जायफ्रा भटार्सफोर बिपिएफखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि साननाय हनायाबो माब्लाबाबो पजिटिभ नङा
बिसोरो नेगेटिभआनोखा दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बुंनो खोनाखाबाय दा चन्दन ब्रह्म सारखौ आरो खाम्फा बरगयारि सारखौहाय गावसो रायज्लायनानैहाय UPPL आवहाय थिनहरदों बे माब्लाबा जानो हायो नामा रायजो ना जानो हायो नोंथांमोनाबो एसे स्टाडि खालामनाय आंनि मथेब्ला माब्लाबाबो जानो हाया बेयो एकदमबारे मा होननानै बुङो बाथ्रा गैयैखौ बाथ्रा बानायनानैहाय अनला खारियाव आगान थायै मोनसे बाथ्रासो बियो रायजोफोर सासे जाम्बा मानसियाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय नङा मिथिबाय दा अब्ला बेबायदि लिडारखौ बर' हारिनि थाखाय माब्रै जोङो एक्सेप्ट खालामनानैहाय दोनबावनो आं सानदों बावैसो समावहाय हाग्रामा महिलारि सारा गावनि BPF पार्टिखौनो नागारनानैहाय बहाबासो खारस'ननोसै नामाथाय दा बेखौसो साननानै दङ आं रायजोफोर ना मा बुङो रायजोफोर फै अब्ला रायजोफोर भिडिअखौ जोङो दोनथ'दिनि भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जायो नायनोबो बरिं मोनो बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो बाखि समावहाय इयुननि भिडिअफोरावहाय नेनानै थाब्लानो जाबाय जेन' साबसिन भिडिअखौ आं लाबोनो हानाय बायदि गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि